Rule 52 অবনতিহীন চিনি বিশেষভাবে थांनाय इलेक्शन जों ताउनुखा अबंगा जोंनि MDC इलेक्शन तुयै जों गोसालायमानि खबर बजागा थां जों गोसालायखाय नखना खाना जेहु जों साइमानखा जे काउंटिंग एजेंट हातारनि कन्स्टिट्युएन्सिनि बरगनो बोरैमान अर्थात नन ABC एलाकानि बरगनो काउंटिंग एजेंट रिमान होने जेहु जों साइमानखा जों गरम गोनां हाईकोर्ट त्रिपुरा हाईकोर्टनि थानि जोंनाबो थांगै गरमनि कोर्टनि दगानो जों बसावैखा जों आबोनि यागुनो ताउनुखा जे कोर्ट शाखा जे नर जेहेतु पाइखा अग्रतुई ताई कुनु कक परिखा ना फियासिनि कक तंगनि बागैनो तिनि ओ हाउसो अमनतुयै एमेंडमेंट ति बिजाखा ओ एमेंडमेंट नो आं कक बरकैनो साइथांसे जे परिमय बुजिमानि जे आनि सारानि तंगनि जोंनि ADC TDADC नि रुलिं निगै आबंखा अमो ओ केरावनो स्लाइजागोनि यागुलो जे काउंटिंग एजेंट नो कन्स्टिट्युएन्सि नि बिसिंगो मावनाय कन्स्टिट्युएन्सि नि जे कन्स्टिट्युएन्सि पिसावो ओ कन्स्टिट्युएन्सि नि बरकनो भोटारनो काउंटिंग एजेंट मास नामनाय अबंखा को कैसा तै कैसा नगाय जे काउंटिंग जेको तंगनि काउंटिंग हॉल तंगनि आबो जोंनुगो गोबांमा जे सब डिविजन तंगनि आरोनि सब डिविजनल मजिस्ट्रेट बरक रिटर्निंग ऑफिसर मो आगोनि बिसिंगो गंडसरा हाय जागा अमरपुर हाय जे सब डिविजन आबर हुंके TTADC आमसाइनि बिसिंगो दं आबोनि बागै काउंटिंग हॉल ओ आमसाइ रुनि बागै ओ कन्स्टिट्युएन्सि रुनि बागै हुंके काउंटिंग हॉल ओ बिसिंगो दं फिया जोंके को साइमानो ताई गोबांमा आमहाय रिटर्निंग ऑफिसर मो जे रिटर्निंग ऑफिसर बरकनि जे लोकेशन ऑफिस आबो हुंके TTADC नि आमसाइनि फातारो दङ आबोन बागै जों हुंका जे आमसाइनि बिसिंगोनो TTADC आमसाइनि बिसिंगोनो काउंटिंग हॉल मांनाय हाया हुंके जों ताउनो जिनि जे आमसाइनि बरक आमसाइनि फातारा थाङै बेलाय टेक्ट मानय आरो थाङै मुरुंगान नांगौ आरो थाङै जुगाजुग खालाया नांगौ काउंटिं फोरबो तेबो टेक्ट दङो बे जों मानसुका ओ केरम बा रायदा स्लाइजाक माने बिसिंथिखौ स्लाइनानै जे दाउ जों जे प्रपोजाल टिफमानि ओ प्रपोजालनि बिसिंथि ओ कायनि जे तंमानि केबें मुं तंमानि ओ केबें मुंनो जों सकमले माननाय अवनि बागै आं ओ केरम स्लाइनानै जे प्रपोजाल टिफमानि अमनो हाउसो जतनो यासागै पास खालामनायनि बागै आं नोंनि बुस्थांगो आंनि ककनो तंनियो आसुनो हामबाय